गोजांगोनदां ओइ साननानैथ' गस्ला गोलावानो मोनामबाय सिखारा हो दाबो सिखारा हो दाबो सिखारा बार स्रो स्रो खोरखिथिं फैलायनाय उन्दुदों बे जिउ माबा गोजांदों दा मानसिया गोजांदों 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 इनै गोजांदों साद' मा थांगोन काजलगाव थांगोन ना काजलगाव थांनो होननाया बाबा आरो मार्केटआव लांबावनांगौ नै लोगोफोर जौजों बुजानानै दङ नै जौजों बुजादों सिंगार बाबुआनो मादि मोनदों जौजों बुजानानै जौजों बुजाना मादि मोनदों बुंदे दे एसे बुंदे बुङा दे एसे बुंना हर जौआ माबायदि बुखो बबेयाव बुखो खर'आव बुखो ना खोमायाव बुखो ना नैबे उदै दुलांस्राङाव बुखो ना नैबे खिबुजों खिगुनाय जाखो दे अबेथिं बुजाखो खोन्थाद' खोन्थादो जौजों बुजादों नै लोगोफोर जोंना जौआ मैया माइनावआव लोंबोबायनो दाना माइनावआ बुना हरबाय बरिया मोजां मोनखादां मानसि बुबा दाय जायो बिदिनो जौफोरानो बुनांगौ जादों लोंदों उदैया देरदों मावनाया खम जादों जादों लोंदों उदैया देरदों मावनाया खम जादों हेलखौ बुदांदां खामानियाव थांगोन ना थाङा बुं माला थांगोन खयथायाव दुइथायाव सोर फाग्ला दुइथायाव डिउटि ओंखारनाय गलाय आङो हायाबा मानो लोङो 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 माबा सिखार